प्रेजेन्ट मा सानदों नोंथांमोननि इउनाइटेड बर' पिपुल्स फरामनिफ्राय जोङो जानुवारियाव मोनसे प्रेस कनफारेन्स खालामगोन आरो आं दिनैनो बुंखानो लुबैयो जों मा बुंनो लुबैदों जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों माब्लाबा एसे बुंबोबाय थादों जे फैगौ बिसायख'थिया माने एमपि इलेक्शन प्लास बिनि उनावहाय जिनाखि बिटिआर एबा बिटिसिनि जेनाखि काउन्सिल इलेक्शन बे मोननैबो जोंनि थाखाय एसे क्रिटिकेल जानानै थाबाय बे सैथो बाथ्रा मानो होनोब्ला दा अना बर' बे सोदोबा मानसिफोरनि खुगायाव गैयाब्लाबो सिंजों जिनाखि दाहार बोहैनानै दङ आरो जाय दाहारनि थाखाय दिनै जोंनि क'क्राझार समस्तिनि बिनिफ्राय जों बर' केन्डिडेट 10 बोसोर गोमानांदों जोंनि खौसे गैयैनि थाखायनो आरो फैगौ इलेक्शनावबो जों जेनगोन बे एखेबारे सैथो दा बे खौसे गैयैनि थाखाय जों जेनगोन दा जों बुंनो लुबैदों फर दा सेक अफ पार्टि जेनेबा इउपिपिएल आरो बिपिएफ फर दा ग्रेटार इन्टारेस्ट अफ दि बर'स बिथांमोना गावनि पार्टिनि माबाखौहाय नेवसिलायनानै दोनथ'लायनानै जुदि कमन इन्टारेस्टआव फैनानै सासे मोजां केन्डिडेट जाय केन्डिडेटखौ माने फारनैबो पार्टिनिफ्राय माने एक्सेप्ट खालामलायनो हायो बिब्दि जानानै जुदि होआब्ला जोङो मोननैबो पार्टिया दा मा खालामदों गावनि गं फारनायाव बिजि जादों गावनि गंखौल' फारदों आरोखि गोफार खालामनो नाजादों नाथाय जों सौलायलायगोन बिनि गेजेराव थार्ड पार्टिया आरो एमपि इलेक्शनाव देरहागोन आरो बिटिसिनि काउन्सिल इलेक्शनावबो जोंसो हाद्रि खुफुंलायनाय सौलायलायनोसै मोननै पार्टिया नाथाय थामथि पार्टिया बिटिसिखौ दखल खालामगोन बे एखेबारे सैथोथार आरोखि आरो बे स्टाइलजोंनो माखासे मालाय क्रिम जाग्रा थिखिनो गोनां हारिनि जायनाखि मानसिफोर बिथांमोना बे खाबुखौनो खालामनानै मा खालामो बेकिंआव मोननैबो पार्टिखौ बिराद गोथाव रावजोंहाय माने फुस्लायनानै दोनबाय थादों थाखा फैसा होनानैबो हयथ' सापर्ट खालामदों आं बेखौ सासपेक्ट खालामो जाहाथे जों सौलायबाय थायो आरोखि सायाव बिनिफ्राय साइलेन्टलि बिथांमोना फैगौ जिनाखि माने बमब्लं दामनायनि जिनाखि सम फैगोन बिथांमोना दामगोन आरोखि बमब्लंखौ ओमफ्राय जोङो माने गालाला मोखां गोसोम नायनानै जोंनि बोथोरफोरखौ आरोबाव दुखु गोनाङै जोङो आरो हगारहरबावनो बायद' जागोन आरोखि बेखायनो आं खावलायो जों जुदि गावनि पार्टिनि इन्टारेस्टखौल' नायालासिनो माने बृहत सार्थ ग्रेटार इन्टारेस्ट फर दा बर' पिपोल बेखौ जुदि साननानै जुदि जोङो गावनि पार्टि एफिलिएसन इन्टारेस्टखौ एभयड खालामनानै दोनथ'लायनानैब्लाबो खौसे जानानै फैगौ एमपि इलेक्शनखौ जुदि गेलेयाब्ला जिहेतु जोंनि थाखाय खैफोद दङ बेखायनो जों खावलायगोन बिथांमोना मा फर्मुलाजों ज' जानो हायो बे उननि बाथ्रा सावरायलायनायनि गेजेरजों नाथाय ज' जानानै सासे केन्डिडेटखौ होयोब्ला बे अरायबो जोंनि मोजां जागोन आरोखि आं दा बेखौनो खावलायो थेंक इउ नि स्पेसा जिहेतु गैलियाब्ला नाथाय बड'लेण्डनि जिनाखि सिमां बा बे हाखौ लानानै जोंहा गावनि आथिङाव गसंनानै थानायनि जिनाखि माने हप एन्ड आसपाइरेसन बे हालामखौ लानानै बेखौ जुदि सिगाङाव लांथारनांगौब्ला जोंनि गेजेराव जयै खनसेबाव आरो सावरायलायनायनि सम जायाखै नामा दा बेखायनो जिहेतु 2023 माने जोबनोसै बिटिआर एकर्डआबो बोसोरब्रैयाव आगान होनोसै जानुवारियाव जों इउनाइटेड बर' पिपुल्स फरामनि जानानै बर'फोरखौ खौसे जयै सावरायफिननो आं आपिल खालामो आरो फैबाय थानाय समाव जेरै डिजिपिआ माने गोदोनि रेकर्ड पार्टिखौ नायनानै लेगेसिखौ नायनानै दा दुवार ओनसोल बिथांमोना माने डिमान्ड खालामनो आराम्भ खालामदों दा बेनि सायावबो
एसे नोजोर बोनानै बिथांमोना मोनसे जथायै मोनसे डिसिसन लानाया गाहाम होननानै आं सानो आरो फैबाय थानाय दिनाव जों जि गोरोन्थि खालामबाय सिगाङाव बे गोरोन्थिया जाहाथे जाया बिनि थाखाय माने मोजाङै सावरायलायनानै आवगायनो थाखाय आङो इउनाइटेड बर' पिपुल्स फरामनि जानानै बयखौबो नोंथांमोननि बे मिडियानि गेजेरजोंहाय आं बर' हारिखौ खावलायहरो। आं इउनाइटेड बर' पिपुल्स फराम एबा UBPF जाय आफादखौ जोङो थांनाय बोसोर जानुवारि दानाव फार्स्ट सावरायजेननानै आरो आगस्ट'आव दानाय जादों। बे आफादनि जानानै दुलाराय बर' हारि नोंथांमोननिसिम जोंनि खुलुमनायखौ जासिहरो आरो लोगोसे फैबाय थानाय बर'दिन आरो गोदान बोसोरनि हामलायथिखौ जासिहरनाय जाबाय। दिनै जोङो फर द फार्स्ट टाइम इउनाइटेड बर' पिपुल्स फराम जानानै बे DGPनि हांख्रायनायाव बिथांमोननि जिनाखि माने आगान होनाय खामानि मावजेननो दुवार ओनसोलखौ लानानै बहाय जोंनिफ्राय फुल मरेल सापर्ट होनो थाखाय दिनै जोङो बहाय ज' जादों जोंनि आफादनि सोद्रोमाफोरखौ लानानै। जों मिन्थिगौ जे बे ओनसोला गासै गोदो गोदायनिफ्रायनो ब्रिटिशनि समनिफ्राय बिनि सिगाङावबो भुटाननि आन्दारावहाय बे एरियाया दङमोन दुवार्स हिसाबै, जेरैहाय जोङो बिजिनिखौ बागदुवार होननानै बुङो। दा बेवहाय सिदलि दुवार दंमोन। बेनिफ्राय जोंहा ओरैहाय बेंगल साइडआव गासै 11टा, ओमफ्राय जोंनि आसाम साइडआव 7टा, गासै 18 दुवार्सखौ लानानै बे एरियाया एडमिनिस्ट्रेटिभ माने मा होनो बै मेकानिजमाव बे गोग्लैदोंमोन। आरो जिहेथु बे हाया बे ओनसोला जोंनि आबै आबौमोनहा बे ओनसोलावनो रायजो जाबोनाय, बे हाया जोंनिनोमोन। आरो दिनै जोंनि आबै आबौमोननि बे हाखौ, जाय हाया मोनसे रेकर्ड गोनां लिगेसि गोनां, बे हाखौ नागिरफिननायाव बे सम्पतिखौ माने बुरखांफिननायाव जिहेथु DGPआ खामानि मावदों आरो बिनि गेजेरावनो बे ओनसोलखौ लानानै जेरैहाय सिगाङाव उदयाचल, बिनि उनाव मिसिं बड'लेण्ड, बिनि उनाव बड'लेण्ड एबा बर'लेण्ड नामाकरणजों आन्दलन जादों, गोबां सेक्रिफाइसबो जादों। आरो बिनि गेजेराव आङो पार्सनेलि पिपुल्स जइन्ट एक्सन कमिटि फर बर'लेण्ड बिनि जानानै जेब्ला भारत सरकारजों माने सावरायलायनाय ट्राइपार्टाइट टकआव बाहागो लानो मोनदोंमोन, मोनसे समाव ओरैबायदि बाथ्राबो जादोंमोन, नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डजों जेब्ला गभर्नमेन्टजों सावरायलायबाय थानाय जादोंमोन, बे समाव हम मिनिस्ट्रिनिफ्राय मोनसे खोथा बिथांमोना बुंबाय थादोंमोन। आं प्रेक्टिकेलि आं मोजां मिथिगौ जे बड'लेण्ड सोदोब नैबे नमेनक्लेचारखौ लानानै बे बड'लेण्डआव थानाय गुबुन हारिफोरा मोनसे एलार्जि जायो बे सोदोबखौ लानानै। दा जायनि थाखाय आसाम सरकाराबो बे बड'लेण्ड सोदोबजों जोंनो सेपारेट स्टेट होगोना एफाग्राब इजि नङा। दा बिनि गेजेरावनो हम मिनिस्ट्रिनिफ्राय जोंनो मोनसे मेन्टेल एक्सारसाइसनि थाखाय बड'लेण्डनि जायगायाव गुबुन माबा मोनसे नमेनक्लेचार अल्टारनेटिभ होनो हाया नामा होननानै मोनसे प्रश्न ओंखारदोंमोन। आरो जोंनो माने मेन्टेल एक्सारसाइस खालामनो थाखाय जोंखौ बिथोनबो होनाय जादोंमोन, एडभाइसबो होदोंमोन। दा आं मोजां गोसोआव दङ आंहा जे बेखौनो जोङो गेजेर समावहाय जेब्ला जोङो NDBआ दिल्लीयावहाय माने बहाय आं प्रेक्टिकेलि इनभल्भ, माने बोसोरथाम जोङो लियाइसन अफिस गायसननानै
गभर्नमेन्टजों सावरायबाय थादोंमोन बे समावहाय जोंखौ सोंदोंमोन जे नोंथांमोननिया नमेनक्लेचारा एसे कनफ्लिक्ट जानानै दंबाय थायो बे जाहैबाय मोनसेया बड'लेण्ड आरो मोनसेया बर'लेण्ड दा बे मोननैनि बिथोराव अबे मोनसेखौ एक्सेप्ट खालामजानो लुबैयो बे मोनसे कुइसन जादोंमोन आरो मोनसेया जाहैबाय गुबुनारिफोर जेरै बड'लेण्ड एरियायाव थानाय गुबुन हारि माहारिफोरा बड'लेण्ड सोदोबखौ लानानै एलार्जि जिहेथु जायो इनक्लुसिभ प्रसेसआव माबा मोनसे गुबुन नामफोर होजाया नामा होननानै जोंनि खर'आव सोना होबाय थादोंमोन बा जोंखौ कुइसन खालामदोंमोन बे समाव जों मोनसे समाव ओरैबायदिबो सानदोंमोन जे स्ट्रेटेजिकेलि जुदि जोङो मुंखौ थारैनो सोलायनो हामारोब्ला नेशनेल सेमिनार खुंनानै बर'फोरनि गेजेराव बे नमेनक्लेचारखौ माबा मोनसे मुं दोननानै जोङो सेपारेट स्टेट क्रिएसन खालामनायाव बयनिफ्रायबो क'पारेसन मोनगोन नामा दा बेबायदि मोनसे समबो फैदोंमोन आं बेखायनो गोसोखांनानै बे बाथ्राखौ गोसोखांनानै आरो सिगाङाव दोननानै दिनै जोंहा फंबाय बे फार्मिनास मोनहा जिनाखि इनिसियेटिभ लादों आरो जिहेतु थांनाय बिटिआर एकर्डआव बे मोनसे बिराद इम्पर्टेन्ट बाथ्राया जाहैबाय बिटिआर एकर्डआव एबसु एनडिएफबि इउबिपिअ आरो गुबुन गुबुन आफादजों सोमोन्दो थानाय जिहेतु सोद्रोमा बिथांमोना मोनसे एकर्ड खालामनानै फैबाय 2020आव दा बहाय बड'लेण्ड एबा बर'लेण्ड सोदोबखौ लानानै आन्दलन खालामनायनि जेबो स्पेस गारबोआखिसै देयर इज नो स्पेस लेफ्ट आउट फर डिमान्डिं बड'लेण्ड अर बर'लेण्ड बे एखेबारे स्पष्ट जानानै फैदों दिनै जायनि थाखाय दिनै अल बड' स्टुडेन्टस इउनियना